रायजोनि जिथु मर्यादा T70 आरो 35A बेखौ स्क्रेप खालामनानै गोदानै जम्मु काश्मीरखौ खावनै खालामनानै जम्मु काश्मीराव मोनसे इउनियन टेरिटरि आरो लादाख ओनसोलखौ लानानै मोनसे इउनियन टेरिटरि केन्द्रीय शासित रायजो बानायदों आरो बे हाबाफारिखौ पार्लियामेन्टआव पास जाबाय प्रेसिडेन्टआबो साइन खालामबाय दिनै जम्मु काश्मीरा मोननै केन्द्रीय शासित रायजो हिसाबै जम्मु एन्ड काश्मीर मोनसे आरो लादाख बे मोननैया इउनियन टेरिटरि हिसाबै दिनै स्वीकृति मोनबाय दा बेखायनो जोंबो बुंदों बिथांमोनहा आन्दोलन खालामाबालानो भारत सरकारा दिनै पार्लियामेन्टआव पास खालामनानै मोननै बुखावनानै दिनै बिथांमोनखौ रायजो होबाय जोङो 50 बोसोर जाबाय आन्दोलन खालामगासिनो जोंनो रायजो नांगौ आसामनिफ्राय आलादा मोनसे रायजो जोंनो बर'लेण्ड रायजो नांगौ होननानै जों आन्दोलन खालामदों नाथाय दिनैसिम भारत सरकारा जोंनि बे आन्दोलनखौ गनायथि होनानै रायजोनि बिथांमोना दिनै होआखै गोबां आल'सनानि नामाव आल'सना खालामदों आल'सनानि नामाव आल'सना खालामबाय थादों नाथाय एफाग्राब जोंनि गेजेरावहाय मानसि थैनानै थांबाय सोरबा बेंगुरा बेंगुरि जानानै थाबाय नाथाय दिनैसिम दिनैनि तारिखसिम भारत सरकारा जोंनो बर' रायजोनि बाथ्राखौ बिथांमोना होआखै दा ओंखायनो जों दिनै भारत सरकारा जिथु जम्मु काश्मीरखौ मोननै बोखावनानै रायजो गोदान बानायनानै होदों लादाखखौ थिग बिदिनो आसामावबो आसामखौ सोखावनानै जोंनो जम्मु काश्मीरखौ जोथोन खालामदों जोंखौबो बे टाइपनिनो बर' रायजोखौ दानानै होनांगौ होननानै जोङो फिन आरोबाव आन्दोलनखौ दिनै जों सुरु खालामफिनदों दिनै 50 बोसोर जाबाय बे 50 बोसोरावहाय जि रोखोमनि जों आन्दोलन खालामबोदों दिनै एनडिएफबो खालामदों बर' फरायसा आफादा खालामदों गोबां बर'फोरनि जिथु आफादफोर दङ बिथांमोनाबो खालामदों नाथाय भारत सरकारा जोंनि आन्दोलनखौ दिनैसिम जि रोखोमनि रेसपन्स होनांगौमोन बिथांमोना होआखै बेनिखायनो जोङो बेखौ जाफुंहोनायनि थाखाय ज' जानानै दिनै जों आन्दोलनखौ खालामफिनबाय आं आसा खालामदों जोंनि बे आन्दोलना दिनै जागायफिनबाय आरो जालांबाय थागोन जेब्लासिम जोङो बर' रायजोखौ मोना आरो बिनि थाखाय बयबो रायजो राजाखौ साखाफारा जानानै थियारि जानो थाखाय आं खावलायदों जोंनि मुभमेन्ट ग्रुपनिफ्राय आं मिजिंथिदों नोंथांमोना दिनै जोंनिखौ लैहोर लैहोर फैदों नांगौ समफ्राव नोंथांमोना जोंनि बे आन्दोलनाव आरोबाव गोख्रोंसिन बाहागो लानानै जाहाथे नोंथांमोना आन्दोलनखौ गोख्रोंसिन खालामो बेखौ आं खावलायबाय आरो जाय बिथांमोना दिनै बे आन्दोलननि बाहेरायाव थानानै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय बायदिसिना बाथ्राफोरखौ सावरायनो नागिरदों फोसावबाय थादोंमोन बिथांमोनखौबो आं दिनैनि बे धरनानि गेजेरजों खावलायदों जिहेतु भारत सरकारा जि रोखोमनि जम्मु काश्मीरखौ खालामबाय बेखौ नायनानै जों मिजिंथिदों दिनै भारत सरकारा निश्चय फिसा फिसा रायजो दानायाव मदद दङ आरो बिथांमोननि जिथु बिजेपिनि मेनिफेस्ट' बे मेनिफेस्ट'आवबो बिथांमोना होदों दा ओंखायनो बियो आराम्भ जाबायबा बेखौ जाहाथे गुबुन जोंनोबो बड'लेण्ड होनांगौ गरखालेण्ड होनांगौ त्रिपुरालेण्ड होनांगौ गतिके जों दिनैनि बे धरनानि गेजेरजों बेखौनो जोङो दाबि खालामदों जोंनि बड'लेण्डजों लोगोसे गुबुन गुबुन जायफ्रा दिनै बड'लेण्ड बिदों लोगोसे गुबुन त्रिपुरालेण्ड गल्डेन कार्डलेण्ड बायदिसिना बिबाय थादों गरखालेण्ड बिथांमोननोबो भारत सरकारा
भारत सरकारनि आर्टिकेल मथे बिथांमोना जाहाथे जोंनो सेपारेट स्टेट सृष्टि खालामनानै जोंनि बे आन्दोलनखौ जाहाथे बिथांमोना सन्मान खालामो बेखिनिखौ आं खावलायबाय। गोलाव आरो बिबुंथि आं लाखिनो सानाखै, गोबां दैदेनगिरि दङ, बयबो एफा एफा बुंगोन। बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारियाव बयखौबो हामबाय होनबाय, गोजोननाय जासिनानै आंनि बुंनायखौ आं मावफैबाय। बे समाव MCLA मावथि ब्रह्म हाजोआरि बिथाङा दिनै जे जोंनि दाबि जे सोमावसारनाय बेखौ नोजोर होनानै बिबुंथि लाखिलांबाय। बे समाव बिथांनिसिम आङो साबायखर बावदों। आरो बे समाव आं खावलायनो लुबैदों, जोंनियाव गोबां आफादनि दैदेनगिरि जिहेतु दंफैयो, सुंद' समखौ नायनानै बयखौबो आङो खावलायगोन, जिहेतु खावलायजानाय नोंथांमोना जाहाथे सुंद'यै जाहाथे बिबुंथिखौ लाखियो, आं खावलायबावखानो नागिरदों।